ओइ हय बे थांनि आबासना नों बिदिबा फैमारबाय आंनि सेराव एबारथ' हले आबा नोंबो फैबाय हामबायसै दे आरो नङाबाथ' मा होनबावनो दिनै आंनि जिउखौ मा होनबावगोन नों गैयियावथ' बेसेबांबा खालि मोनबाय दंमोन दे आङो नाथाय दायो नों फैनानै आंहा खुसिखौनो बुंस' हाला आरोना आबा ओमफ्रायथ' बाबारे आबासना माथो मादार्स डेआवसो ग्रोब सफैबाय नोङो ओं बेथासना ओं नोंबो आरो थाबैनो देरदोबो दे मोजां जादों मिथिबायना आबा बे नोमफाया जोंनि सेराव गैयियानो मोजां जादों नोंनि खाथियाव गैयियानो बिराद गाज्रिखा मिथिबायना आबा बिराद गाज्रि नोमफाया हा आबासना नोंबो मिथिदों बिदिबा नोमफाखौ माथो होनबावनो बेथासना नोंगौ नालाय सैथो बाथ्राखौनो बुंदों दे आंबो नोंना नोमफाया मा दुखु होदों मिथिबायना जों सानैखौ मा दुखु होदोंलै बिराद दुखु होखादों बेखायनो मोनथिना लाखादे आरो नोंबो बेथा सानैजों देखायफिननांगौ बे नोमफाखौ आबासना बिदि होननायखौ मिनिलायदों माथो नोङो हो दे आरो बेथासना नोंबो आं बायदिसो जानांगौ मिथिबायना गासैबो फोरोंजोबगोन दे आङो आरोथ' नोमा बायदि रावजोंबो जेननाङा दै जिउआवनो रावजोंबो जेननाङा नोङो मिथिबाय दाथ' बिदिनो बुजिनांगौ आरोना नोमाखौ आरोथ' नोंखौ मा फोरोंबावगोन आं मिथिबायना बेथासना गासैबो फोरोंगोन दे आङो आरोथ' जेरावबो आखा फाखा जाजोबनांगौ नोङो मिथिबायना जायखि फरायनायानो होन जायखि रायलायनायानो होन जेखि खामानियावनो रावनिबो उन जाना थानाङा दे बेथा आरोथ' नोंखौ मा बुंबावगोन आं दिनै आबा नोंदि आंखौ बिमा जानायनि सुखुखौ होबाय मिथिबायना आंनि जिउआव फैनानै जिउनि बयनिख्रुइबो खुसिखौनो होबाय दे आरो नोङो आबा नङाबाथ' आं बे खुसिखौनो जिउआव मोनगोन ना मोनलासो सानबायमोन दिनै नाथाय आंनि जिउआव फैनाय लोगो लोगो आंनि गासैबो दुखुआनो थांजोब्बाय दिनै आबा स' बेनि थाखाय नोंनि आइनिफ्राय नोंनिसिम रोजा रोजा थेंकिउ थाबाय दे जायगाया एड्रेसाथ' थिगैनोमोन नाथायबा नों बुंनाय बायदिथ' बेवहाय रावबो थाफैयाखै मा जायोमोनबा फंबाय ना सोरबा आलासिमोन जायखिया न'नि मानसिमोन आरोना होमबाथ' फंबाय गुबुन दस्राथिंसो थाहैबायदोंदां एसे मोजाङै खबर लानायसुन खबरखौथ' लागासिनो देनाय नाथाय मोनाखैसो दाबो ओमफ्राय जेन'बा होमबा बिथिंजाय रावबो थाफैयाखै आरोना ओहो फंबाय जोंहा रुमखौलाय भारा होनाया होयो नाथाय नों बुंनाय बायदि रावबो हिनजाव थाफैयाखै माथो आरो नों फट'आव दिन्थिनाय बायदिखौथ' आङो बे जायगा नुफेरबायाखै माथोलाय बेनोथ' जाहैबायना दाना बहाथो थांखोबा मानसिया ओमफ्रायथ' ना आं नोंखौ नोंसिनि आफा बायदि माब्लाबाबो खालामा मिथिबाय मोजां मानसि जानांगौ दे नोङो आरो आं होगोन ना नोंनो आइनि अननाय आफानि अननाय सानैनिबो अननायखौ होगोन आङो नोंखौ माब्लाबाबो दुखुबो जानो होआ आङो जेब्लायबो खुसियैनो लाखिगोन नोंखौ मिन्थिगौ दिनै आंनि जिउआव बेसेबांबा गिदिर खुसि फैदों दिनै नाथाय आंगो होननानै दिनै आंनि सेराव रावबोआनो गैया बास नोंनि अनगा आरोथ' आं गासैखौबो गोजानाव गारबोखाजोब्बायना माथो आरोलाय दे आरो माथो खालामबावनो आंनि जिउआनो बेफोरबायदि जाबायबा उफाय गैया दे आरो हे साला आं आंनि फिसालाजों गोजोनैनो थागोनलै बिराद खुसियैनो थागोन आङो आथ' नोंनो जाबाय आंनि बुहुम नङा होमबा बेथा नाथाय अब्लाबो आरोलै जायखिजाया सोरांखौथ' बाथो बाखि इमि बर'सा जोंनि आइ आरो सोरांमोननि आइ आफा माने नोंसोर आबौ आबैमोन आरोना बिसोरनोबो खिन्थानो हानायमोनबा आङो मार खुसि जागौमोन दे आरो बिसोरबो नाथाय मा खालामनो दे
जेबो नङा दे आबा देनां नों एसे देरबावबाना जोंहा थांगोन दे आरो नोंसा नोम्बैजों लोगो हमनो दे ओमफ्रायथ' नोंखौबो ना मार मार अनखागोन दे बियो आद' उन्दुलांबाय दे आरो बे टाइमाथो आंना आबा सना हेपि मादार्स डे आय' नै माथो फिसौआ उन्दुलांबाय ना माथो ओं मादै ओरैनो दसेनो उन्दुयो दसेनो सिखारो दिनै दे हा गथ'फोरालाय बेफोरबायदिनो जाखायो उन्दै समाव दाथ' जोंहा आबौआ बांद्राय गाबलाबायथाराबो जायजों बेजोंनो लाबाबो दलद थाथारोहाय मा ओं दलद थाखागोनथ' मादै आरो दलद थागोन मा दलद थानायानो मोजां दे आरो मादै बांद्राय दुस्थ'बा बांद्राय गाबलाबायबाथाय आं बांद्रायखौबा सुखुवासो आरोथ' जेब्ला बियो आंनियाव दङमोन अब्लानो गासैबो फोरोंजोबखादों दे आङो मादै हाबाब ओं मादै ओं माने आंना बेटाया एकदम स्पेशल जानांगौ आरोना बे आरो नानि मा फोरोङो मा गियान होयो होबाय थाबानो जाबाय दे आरो दाथ' आरो नै फैबावबायसो नङा होमबा फिसौआबो जोंना औ बाखि आद्रा थानायफोरखौ दायो गासैबो फोरोंजोबनोसै दे आङो उन्दैनिफ्रायनो दाथ' देनांहाय लेखा फोरोंनानै गिदिर मानसि खालामबानो जाबाय दे आरो आबौ सना आंनि आयै फिसौलाय जि मोजां उन्दुलांदोंहाय मा ओं उन्दुबाथाय उन्दुबाय दोननाय मादै जेबो फात्ताखौनो मोनलायलाया माथो नै रानि ओमफ्राय जोंहा फिसौनि नामखौलाय माथो दोननो सानखो नोङो मा मुं दोननो सानखो बिनि मुंखौथ' आं सानथ'वाखै दे मादै जायखिजाया दोनगोन दे आरो मादै मायबा मोनसे नाम मोजां साननानै दोननोसै दे हा दोनबाय नालाय एसे मोजांखौनो दोनखादो रानि उनफोरावबो आरो मोजां जानायनि आरो गाबज्रिनोफोर औ आरो इसोरनि बोर मोननाय बायदिसो आंहा फिसाया देनाय मानो होनबा आंहाथ' बिमा जानायनि आसायानो गैलामोन देनाय मादै नाथाय बेखौ इसोरनि बोर होनाबा माथो देनाय आंदि दिनै थारैनो बिमा जामारबाय बस जिउनि बयनिख्रुइबो देरसिन खुसिखौनो होबाय आंहा आबा सनाया दाथ' बिमा जानो हानाया बेसेबा खुसिनि बाथ्रासो नङा होमबा रानि थारैनो मादै ओमफ्राय आंनो माखौ होबावनोथाय माने जेनेबा आइनावथ' दंनायाथ' गासैबो दंखाजोबो अब्लाबो आरोना आयै दिनैथ' नोंनि स्पेशल दे ना बेखायनो मायबा मोनसे सानबाय दे आरो आंबो आरोथ' जुदि थाबावनायमोनबा मार हिट जाखागौमोन देनाय मायबा मोनसे धामाकासो जाखागौमोन नाथाय माथो खालामबावनो उफाय गैया दे आरो आइयाबोथ' दायो मोजां नङा जुरियाबो गैया जायखिजाया खुसिनि दिनावलाय मानोथो बेफोरखौ सानबावनो आङो देनाय मायबा मोनसे मोजां खालामनो सानदों बेफोरखौ सानथ'ला दे आङो माखौथ' सानला जालायखो ओमफ्रायलाय माथो हारसिं हारसिं रायलायबाय थाखो आदै बर'सा आरो बेफोरलाय माथो जालायखो मानो दिहुनलाबायजोबखो बेफोरखौ आरे बाबा दिहुननायनियानोथ' खारन दंना बेखायनोथ' दिहुनबाय दे आरो नों फैबाय मोजाङानो जाबाय दे जेन'बा मानबा नै बर'सा बेफोरखौ आं आइनो होनो थाखाय सेलेक्ट खालामगासिनो माबे मोनसेखौ लानो जागासिनो दे आङो आइनोलाय मानांगौ देनाय आइनावथ' दंखाजोबो माथो ओं आइनाव दंनायालाय दङ अब्लाबो आइनो होनो सानदों दे आङो ओमफ्राय जेन'बा आंथ' होगोन दे दिनै नों बावबाय ना माथो आइनि स्पेशल डेखौ बावखाबाय बियो मानसियानो बेखायनोथ' आंखौ बेफोरबायदि सोंदों आइनि एसेबां गिदिर सानखौनो बावनो हायो ना आङो होनबालाय माथो बिदि सोंखो आंनावलाय ओमफ्राय आंहाबो आइनि स्पेशल डेआव होनो सानदों आरोलै मादार्स डेनि आरोना आच्छा होमबा नों दख'ना होनसै आरोना ओं नङाबालाय माथो होमबा जेन'बा आइया मोजांबाथ' ना बर'सा आंथ' मायबा मोनसे प्लेनिंसो खालामबावगौमोन ओमफ्रायथ' ना बर'सा जेन'बा आइया मोजां मोनबाथ' आइखौसो बेरायनो लांगौमोन दे आङो जेन'बा मायबा रेस्टुरेन्टफ्राव बा बहाबा बेरायनोफोर दाथ' नोंथ' मिन्थिखायो आइनि हालोदा माबायदि बेनोथ' आरो थेवबोथ' आइया दा मोजां फैहांगासिनो ना जायखिजाया बेखायनो आइनो दख'नाखौनो होनसै दे आरो आङो जागोन ना जाया मानो जानो देनाय ओं बर'सा
जोंनि आइ आरो आफामोनाथ' जोंनि थाखाय इसोर बायदियानो न'। नंगौथ'। बिसोरनि थाखायसो जोंबो दिनै बे बुहुमखौ नुदों। बेखायनो जेखियानो जादोला जोंखौ हाजारखि आइ आरो आफामोना राय बुं जेखियानो बुङा मानो, नाथाय जों जेब्लायबो आइ आरो आफामोननो अननायसो होनो हानांगौ न'। आरो जोंथ' जेब्लायबो होगोन नङा होमबा? ओमफ्राय नोंलाय माथो होनो सानखो आइनो? जायखिया माबा मोनसे होनसै आरोलै। दे होमबालाय। एसे मोजां मोनहांदों माथो देहाफोरखौबो। रायज्लायनोबो एसे साबसिन मोनदों आङो। आबा सोराङासो हामालाथो फैबावनांगौ जाखो। आबा सोरां, जेरावखि गैया मानो थाबैनो फैदो दे नोङो। नाथाय बे आबा सोरां फैयागौ मानि बेफोरबायदिनो थानांगोन आङो। नङाबा माइया सन्देह जायोबा एसे साबधान थागोन बियो। आयै, बिनि सिगाङावथ' जेबो मोजां जायै बायदि थानांगोन र' आङो। आयै, नोंथ' बेफोरबायदि बिसिनायाव जिरायबाय थानानै बरिंसो मोनलायलायबाय खोमा न'? दाथ' नोंथ' दायो मोजाङैबो रायलायनो हाजोबाखै न' आयै? नाथाय नों दुखु दाजा आयै। नै नायनाय, आं नोंनो मा लाबोदों। आच्छा, आंखौ बुरखायनायनि खायदा बाहायनो नागिरदों नोङो? नों थाबैनो हामसिगोन दे आयै। नाथाय आंथ' लुगैयो नों बेफोरबायदिनो बिसिनायाव गोग्लैसोनानै थाबाय था, बुरै मिथिबाय? आथ' दिनै जाहैबाय बिमाफोरनि थाखाय बिराद स्पेशल दे आरोना। दे, नोंनि थाखायबो आं आयै मायबा मोनसे लाबोदों। नाजावदे आयै। आयै, आंथ' बावगारदोंसोलै। माने नोंनाथ' हालोदा बाङाय थिगानो नङा न' दाबो? लादोना आयै? लादोना आयै? आं बिहामजो उन्दै होनायखौनो लाया नोङो? इमान मोजां अनना होनायखौ। र' सानबेसे बिदि खालामबाय थानो हाबावो नोङो? सादों नामा आयै? नोंथ' जाहैबाय बुरै देहा आरो बिनि सायाव नोंखौ सोर आंजों नांनो थिना दोनो आयै? नङाबाथ' दिनै बेफोरबायदि हालोद जानाय नङामोन ना नोंहा। दे आरो जायखिजाया थाथ'दो नोंहा बेफोरबायदिनो। आथ' नोंलाय फिसालानो बोरै खिन्थाबावगोन आंखो? नेनानैसो दंगासिनोखा आङो फिसालाखौ, मिथिबायना सुनि हिनजाव? बाय आयै, थाथ' होमबा दै, आंहा एसे खामानि दङ बेस्थ'। नों बायदि सुनि हिनजावनि बुस्थुफोरखौ लानो आङो, हा? सहायनांगौथ' बिराद सहायबाय नङा होमबा? र' आबा सोराङाल' फैग्रोथारथोंसै, माला फैबावगोन बेबो। जाय लाबोदों बेनो नोंखौ बे न'निफ्राय आउट खालामा नामा? इमान दुगि जाफैदों नोङो आंनि सेराव। मादै, नोंजों आंहा फंसे खोथा दङमोन दिनै। ओमफ्राय नोङो दसे आंनि खोथाखौ खोनासंनाय। बाब, हामाथो खोथामोनहाय रानि। हा फंसेखौलाय मानो, फंनैखौनो बुंना। मादै, दिनैसिम आं नोंसिनाव जेसेखि सान थायाखै मानो, नाथाय आं आंनि आंगोफोरजों थानाय बायदि मोनलायो दिनै। आंनि न'आवनो थानाय बायदि मोनदों आङो। रानि, जोंबोथ' दायो नोंनि असे बायदियानो जाखाबाय न'? औ मादै औ, नोंसोरनोथ' आंनि असे बायदियानो जाखाबाय। आरो दिनैहायथ' मिथिखायो न' मादै, बिमानि थाखाय गिदिर सान होननानै। नाथाय आं मिथिगौ आं दि आइनिफ्राय बेसेबांबा गोजानाव फैबाय दिनै। दायो आं आइनि सेराव गैला। आरो नोंथ' आंनि आइ बायदियानो न' मादै। आरो दिनैनि बे सानाव आं नोंनि थाखाय माबा मोनसे लाबोदोंमोन। बाब रानि, बेफोरखौलाय मानांगौसै? जेबो नाङा दे रानि, जेबो नाङा आंनो। आरो दिनैनि सानावल' मानो मादै? अराय जिउजोंथ' बिमाखौनो सिबिनांगौ नङा होमबा? दिनै नों आंनि जोनोमगिरि बिमा नङाब्लाबो जायखिजाया आंथ' नोंखौ बिमा बायदियानो सानो नङा होमबा? औ रानि औ। बेखायनोथ' दिनैहाय नोङो एखेबारे माना दा खालामखादे मादै। आं नोंनि थाखाय माबा मोनसे लाबोदों आरोना। ओमफ्रायो नोंनि थाखाय लाबोबाथ' नायख्ल'ख्ल' जागोन नङा होमबा जोंहा दादिया? बेखायनो माने आङो दादिनि थाखायबो माबा मोनसे लाबोदों। बाब, माला माला बेफोरखौलाय जगार खालामखो नोङो रानि? जुरिसो आं मादै, आरो आं जेरैखि जायाबाबो बेबस्थाखौथ' खालामखायो नङा होमबा? नै मादै, नोंनो स्राय दख'ना लानानै फैबाय दे आङो। ओमफ्राय नैबेयो आदैनो गांसे लानानै फैबाय दे आङो। बेफोरखौलाय मानो लाबोनायनांगौ दिनै?
लाबा जायो नामा देनाय गावनि फिसाजो होननायखौनो लाया बिदिबा नोङो आथ' दिनैथ' नोंसिनि दिन नङा होमबा दे रानि एसेबां मोजां लाबोबायबालाय आंबो मानो ना बुंबावनो आथ' एबारनिफ्राय आंबो स्राय बिमा जाबाय नङा होमबा मादै हाबाब हा लाबोलायाबाबो जागौमोन बेबो गांनै मानि लाबोबाय नोङो हाबाब नांलायाहाय नानि दे जाबाय दे हेपि मादार्स डे मादै सेम टु इउ रानि ओमफ्राय दिनैहाय ना जानाय लोंनायफोरखौबो आंनो बनायजोबगोन दे नाङाहाय रानि हा बेफोरबायदि समाव नों साननैसो रेस्ट थाथ'दे एसे दिनैथ' आङो नों माना खालामबाबो मानिया यो हामा जागोन होनबा नोंजोंबो रानि माबा नोमथियाबो हाथायाव थांनो थिनहरदों आङो मायबा मायबिफोर मेथाइफोर एसे लायनो थिनहरदों आङो जोंनि न'खरावहाय एसेबां गिदिर खुसि फैदों खायसे मिस्थिफोर जायाबा मेथाइ गोदैफोर दे जागोन दे मादै आयै न'आव थाबाय थानानै एसे बरिं मोनबायमोन खोमा ना नोङो बेखायनो जोङो दिनै नोंनि स्पेशल दिनाव बेवहाय दसे बेरायनो होननानै लाबोबाय दे जोङो ओमफ्राय जोङो बरसाजों आंजों एसे गिफ्ट लानानै फैदोंमोन आरोना नोंनो हाबाब फिसाफोर जेब्लायबो आलो गोजोनै सुखि संसार मोनजाथों आयै जोङो मा रावजों नोंखौ साबायखर बुंबावनो आयै नोंदि जोंखौ एसेबां मानि अननाय होयो आरो जों लुगैयो जेब्लायबो जों नोंनि अननायखौ बेफोरबायदिनो मोनबाय थाथों जोङो नोंखौ अनबाय थानो सिबिबाय थानो मोनथों आयै दे फिसाफोर नोंसोरनि गासैबो साननायफोरानो जाफुंथों आथ' आयै नों गैयामोनबाथ' आंबो गैयामोन नङा होमबा नोंनि थाखायसो बे समायना बुहुमखौ नुबाय आं दिनै हाबा फिसाफोर नोंसोरबायदि आंखौ एसेबां मानि अनो देनाय नोंसोरबायदि बिहामजो आरो फिसालानि अननाय मोनबोलाथ' आरो माथो नांबावगौ जिउआवलाय ओमफ्रायथ' आयै जों नोंखौ खाथियावसो लाबोनाय जाबाय ओरैनो दसे बेरायथावथाव नङाब्लाथ' जोङो आलदा प्लेनिं खालामगौमोन न' दिनैनि स्पेशल दिनाव आबासनानि हे साला जोंहा बिमा फिसानो खम खुसि थागोन नङा होमबा आबा जेनिबो टेनसन लाखाया जोङो मिथिबाय मानो होनबा जि दुखु जानांगौमोन जि खस्थ' मोननांगौ गोदोनो मोनबाय दे आरो बेखायनो दायो दुखुनि थाखाय जोंनि जिउआव जेबो जायगा गैला न जोंहा आइ आरो आंनि बाबा जोंहा सानैजों मोजाङैनो थागोन न आंनि आबासना आरोथ' नोङो आइनि खोथाखौ खोनासंगोन न खोनासंखागोन ना आबा जोंहा दिनै फिसाला मोनबाय सोरां नाथाय नोंखौ आं आनलाखिसो होननांगौ ना माथो दिनै जानांगौ नोंहा बिफा जाबाबो बिफानि सुखुआनो गैखायामोन बेखायनोथ' दिनै नोङो जोंनिफ्राय बेसेबांबा गोजानाव दङ आरो बेफोरखौथ' नोंनो खालामनानै लाखाजोबदों बेखौथ' आं खालामनानै लायाखैना नों जुदि थिग थानायमोनबा दिनै जों मोनसे फेमिलि जागौमोन नङा होनबा गोजोन न'खर जागौमोन नाथाय नोंनि बान्द्रामियानो बेफोरखौ गासिबो बरबाद खालामजोब्बाय माखौबा सोरां मावजि बुन्दाना मावजि बुन्दायानो मा बियो मायाखौ लानानै एबार माया जादु गेलेबाय थाथोंसै आरो दे सानैजों मायांखौनो सोलोंबाय थाथोंसै बियो मायाजों नै माथो नोंहालाय बुथबथब आबासना माथो जाखो नोंबो मायाखौ खोनानायखाय रागा जोंदों आबा देनां जोबगासिनो जोना होदे आबा जेरावखि लोगो मोना मानो र' नोंखौ आङो फाइटिंबो फोरोंबावगोनसो दे आबा जेननाङा जेरावबो नै रानि मादै बुंनाय माने नोंसोबा मा सानो जायखिया आं सानदोंमोन आरोहाय ओमफ्राय नोङो दायो फोरमायबासो आं मिथिगोन नङा होमबा देनाय बुंनाय आं सानदोंमोन आरो नोङो जुदि फन हरबा खेबसे न'आव रानि मोजां जागौमोन नामा आरोथ' बिसोरबो मिथिनायमोनबा बेसेबांबा खुसि जागौमोन नङा होमबा फिसौला मोनदों होनना मिथिबा औ नंगौ मादै नाथाय आं लुबैया दिदानो बिसोर बे बाथ्राखौ मिथिथों होननानै नङाबा बिसोर आंखौ लांनो फैगोन डाइरेक्टनो जुदि आं खोन्थाहरबा मिथिखायो आङो
आइ मिथिनाय मानि सोराङाबो मिथिहैनाय आरो आं बेखौ माब्लाबाबो लुगैया दि सोराङा मिथिथों बिहा फिसाला मोनबाय होननानै। दे होमबालाय रानि नोंनि गोसोसै आंथ' आरो जेब्लायबो नोंजों दंखायो। औ खिन्थागोन आङो नाथाय दानो नङा एसे उनाव। आं बेयाव थांफिननानै आरो बिनि हिन्जाव गदायजों मोगा मोगि जानो गोसो गैया मादै, दावराव दावसि जानो गोसो गैया। आं आंनि गथ'खौ लानानै हारसिङैनो जोबोर खुसि, बिराद खुसि आङो। आं आरो दुखु जाबाय थानो एसेबो गोसो गैलिया, ना नांलायनो गोसो ना दुखु जानो गोसो। आं जेराव दं जेरै दं आं खुसियैनो दङ आंनि फिसालाजों। दे जागोन रानि, आरो दाथ' राजायाबो उन्दै, हा बेफोरबायदि समाव जुदि लांफैबायोबा दिगदारबो जागोन नङा होमबा? आंथ' बे हिन्जाव गदायाबो जेबो बिसासबो गैयाहाय, जानाय नङा नानि, नों खिन्थायैयानो मोजां जादों। एक नाम्बारखा मिथिबायना बियो मादै, आरो जुदि बियो एक नाम्बारबा आंबो आसोलसो। बेखौबो बिनि जायगाखौ दिन्थिगोन आङो, र' दिन्थिनो हानाय जाग्रोथों आङो। आंनि गथ'आ एसे देरग्रोथों र'। आयै आंनि फिसौसो नालाय। ओइ बोरायाबो दासिमबो सौफैया, एसेबां गोबाव जाबाय आरो बे मेथाइल' लायनो थांनायानो, मिस्थि लायनो थांनाया। आरो दा खाथि खालानि मानसिखौ एसे लिंहरदों आङो मेथाइफोर जाहोनो, दाबो सौफैया, दा मानसिफोरासो फैबा। जेबो नङा मादै, आंबो एसे मेथाइ लाबोनानै दोनफैखादों न', बेखौनो होग्रोनो हागोन दे। जाया होनबायसोनि बे बोरायजोंबाथाय, बहाबा थिनहरबाथाय माबा सानब्रेनानै दिन बेना, माखौ बायनो माखौ मानो गोनो गोथो जालाबाय थागोन। आं एसे बे न' खाथिफोरनिखौल' लिंहरदोंहाय, बाराबो नङा, आलासि नङा रावबो, ओरैनो सिनायनाय खाजोब नालाय। जेबो नङा मादै। औ दे थाथ' जिरायथ' होमबा रानि। जुरिया माथो जेराव थांनो गोनां बेयावबो गैया मानसियानो। होमबाथ' नोङो बेलेगावसो थांदो नङा होमबा? जेन'बा बहाथो थांथावथाव नोंलाय? बास खनसेल' लोगो मोनदों ना नोंखौ? नागिरनानैथ' बहाथो नागिरबावगोन आं। आंखौबो खेबसेथ' जुरिजों लोगो मोनहोथोना। नै लोगोफोर, जों आरोबाव नुजाफैनायनि जाहोनानो जाहैबाय माने जोंहानि बेबि गोदानखौ आरो न'। हे साला सोरां, माथो जोंहानि बेबिखौ समायनाय मोनाखैनो। माने लोगोफोर ओरैबायदि आरो न', माने जोङो जाय एपजों कार्टुनखौ बानायो न', बे एपआवनो गासैबो कार्टुनफोरानो सेम सेम जाजोबखायो आरो न', माने एखे गोजाखा। आरोथ' जोंहा बे बेबिखौ लानायनि जाहोनानो जाहैबाय माने एसे फिफा बायदि नुनाय खालामनो सानदोंमोन आरो न'। आरो जोंहानि बेबिखौ माने सोलायनो खिन्थादों आरो न'। दा बिदिबा नोंथांमोनानो बुंहरदो सोलायनांगौ ना सोलायनाङा। जोंफोरनियाथ' आरो महरफोरा एखे एखेबाबो लोगोफोर, स्ट'रिफोराथ' गासैबो आलादा आलादा जाखायो नङा होनबा? गुबुनफोरनि कार्टुनजोंबो जोंनि कार्टुनफोरनि महरफोरा एखे जानो हागौ, नाथाय जोंनि स्ट'रिया एसे आलादा जाखायो आरो न'। माथो खालामबावनो, माने कार्टुन बानायग्रा एपआनो एखेबालाय, आरो बेफोरखौथ' जों खालामाखै न', मालाय जाय एपखौ बानायदों बिसोरसो बानायदों। दायो बेफोरबायदिनो जानानै दं आरो लोगोफोर। ओमफ्रायथ' जुदि नोंथांमोना बांसिनानो बुङोबा, माने जोंहानि बेबिखौ सोलायनो बुङोबालाय जों सोलायनोसै आरो गुबुन बेलेगखौ लानोसै। जोंनाथ' आरो बिदि जेबो साननाय गैयामोन, माने महरखौ एसे फिफाजों फिसालाजों एसे एखे एखे नुनायखौ लादोंमोन आरो। दायो जेबो नंला लोगोफोर, नोंथांमोना कमेन्ट्स खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय, माने जोंहा बेबिनि महरखौ सोलायनांगौ ना सोलायनाङा आरो ना। नै बेथा सना, माथो खालामबावनो, जुदि नायगिरि बिथांमोना सोलायनो थिनोबा नोंखौथ' सोलायनांसिगोन नङा होमबा आबा? नोंखौ माथो सोलायनोसो खिन्थाबाय आबा सना, माथो खालामबावनो। दे आरो सोलायनांथारगौबालाय सोलायनोसै आरो ना माथो। औ दा नायगिरि बिथांमोनासो मा बुंहरो ना सोरां। आरो आंथ' नोंसोरखौ फिफा फिसाला जानो समायनाय नुयोमोन दिनै, बेखायनो लानाय जादोंमोन आरो जोंहा बेबिखौ। दे लोगोफोर, अब्ला खिन्थाहरलायदो जोंहा बेबिखौ सोलायनांगौ ना सोलायनाङा।